Hello friend, दाखालि आङो 20 तारिख फेब्रुवारि 20 तारिख खालि कार्बिआलं डिस्ट्रिक्टनि लांथिफु होननाय मोनसे जायगायाव थांदोंमोन। बे जायगायाव जोंनि बर' खृष्टान रिभाइभेल चार्चआ मोनसे एनुअल कनफारेन्स खुंदों। बे एनुअल कनफारेन्सआव थांनानै आं माबायदि नुहैबाय आरो बे जायगाफोरखौ नोंथांमोननोबो देखायलांनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो मोजां मोनोबा लाइक शेयार खालामगोन होननानै आसा थिनाय जाबाय। মাটি একদম অভার একদম মানে গামলাটো আপোনাকে পিতা হওক নৰদাং হওক আপোনাকে দি দিব আৰু জোখেলি দি দিব নিজৰ পছন্দত কিমান লাগে জোখেলি फाइनेलि लोगोफोरजों दा लांथिफु हाबबाय। नै लामाया माबायदि কেনেকা গো রাস্তা লাংথিফু রাস্তা वाव बहुत डेंजर रास्ता है गाड़ी की हुआ है अरे এনেকা দেখো না এক সপ্তাহ চলালে দিগদার আছে যেটো ভাল আছে এটো বেয়াই কৰি পেলাব কথা চন্দ্র বাগান চিত্র বাগান কি কইলো চিত্র বাগান ফর লাগা হ্যাঁ কেলে হ্যাঁ জিপসা কিটো দুইটা গিয়ার আছে না এটো কানে হয় অকৰা লাগি যায় এটা গিয়ার হলে টেনশন নাই আমি দুইটা গিয়ার লগা চলাই নাই প্লেনত একো নহয় প্লেনত একো নহয় কিন্তু এনেকা গৰান মানে দিগদাৰ হয় जोंनि गुलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनाय आदैनि फिसालामोन आरो जोंनि मण्डलिनि आरो गामि खाथिनि गासैबो बे मोनसे हाजो दरसेयाव थाबाय। बिसोर गासैबो हौवाफोरमोन नालाय, ओमफ्राय आं हारसिंनो हिनजावमोन। आंखौ प्रग्राम जानाय जायगा खाथियाव थाहै होननानै खाखिनि हौवासा गथ'फोरजों थिनहरबाय। बिसोरो बेयाव फैना दंमोन आरो ओमफ्राय आं बिसोरजों थांफाबाय। बेनिखायनो गायदों बायदिसिनासो होदेरलाबायो आरोना दामानो गैया होनबा 30 थाखा लायो आरो दाम गैया आलथाबादिसो 20 थाखा 30 थाखा लायो आं दैयाव मिलायदो दैयाव गारना होदो लायहर सानजों थथ'ना गान नोङो नोंसाय बिदिखो हाय नै आङो खाखिनि राजामोनखौ लोगो मोनदों। खाखिनि सेंग्रा कार्बिआलंनिनो आरो बिसोरबो कार्बिआलं डिस्ट्रिक्ट ना नोंसा नगाव डिस्ट्रिक्टसो हजाय डिस्ट्रिक्ट हजाय डिस्ट्रिक्टनि राजामोनखौ लोगो मोनदों आरो आङो। बिसोरबो बे लांथिफु जायगायाव फैदों। मोनसे प्रग्राम दं, प्रग्रामनि थाखाय फैदों आरो जोबोद गोजौ गाहायखा लामाया। मालबक्स खाथिनि गामि जोबोद समायना नामखा। एकदम सानाखैमोन आं हाजो गेजेरावबो जे बर'नि न' दङ, मण्डलि दङ। नै सिख्लाफोरा दै लायदों, नै सिख्लाफोरा दै लांफैदों। बेयाव दैखर दं आरोना, बे दैखरनिफ्राय बे गामिनि मानसिफ्रा दै लांदों आरो
दैखरा माबायदि बेसेबां गोथौ बालुखा दैखरा इखाय आंथ' हाजोनि दैखर 9 माइल बक्स काटिंनि दैखरा औ दैखा गिलु बालु अरे नोंसोर बबे गामिनि खाखिनिसो अ माबानि नङा आरोना बे गामिनि नङा आरोना Hi guys, I'm from Kaki. Here we are coming for a program. Hi guys, we are from Kaki. We are coming from there for a program to enjoy the program. good nों मा बुंगोन We will give live after this. Slow. आङो live stream होबावगोन नोङा थांसै ओइला इरिसो ओरसो लांलाय मादिम दं दाबो सौहैया फैदो रानि बे राजासो ना बिसोरनि आं मेथाइ लाबोदों राजा फै इसना थांनि फै गोजौथार नामा रानि थांगोन आरो गोजौजों गोजानथार नामा रानि हा बोदो ओंखाम उखैदों 9टायावनो ओंखारनाय जोङो ओमफ्राय एसे गोबाव जाबाय आरो जोबोद मेंखाबायहाय लोगोफोर हाजोखा नोंथांमोननो आङो सबखौनो देखायदिया थाबायनायखौ ससे देखायदों आरो बे लांथिफु एरियानि जायगाया हाजो दरसेयाव न'खरसे मानसियाल' थायो आरोना जि गोजानखा आं नोंथांमोननो मोजां देखायनो हादिया मानोना बे एरियायाव कारेन्ट गैयामोन आंनि मबाइला कारेन्ट गैयिखायनो आङो मोजांनो भिडिअ लानो हादिया फाइनालि मोनफैबाय आं जेराव फैदों दै सफैजोब्बाय कार्बिआलं जायगायाव मोनफैबाय आब' दाना प्रग्रामाव थांगासिनो लोगोफोर हारसिंनो वासआप खालामबाय जेराव थादों आङो बेयाव गथ'फ्रा सब गिदिर थांजोब्बाय हारसिं फैगासिनो दं मा गामिनि होनदों लांथिफु माइनावस्रि गामि नैबे जोंनि गामिनिमोन दे सिनुनो आरो नै माबा संदो राजा लाइट बानायगासिनो आं मा संदों ना फ्राय खालामदों जानो जि गोथाव जाखागोन संनायाव दोनदो आरो ना संखांबाय खोमा हा बिलाव मा बिदरा बे मा पिकासा ओंखाम माबागासिनो आरो ना बुखारना होदो बियो दालि खाले गालि खाय itu yang aman sih di kau nendang nendang coba kuribo sekolah mau belakang juga dikak itu gahuri
जोंनि बर'नि सबसे मोजां जानो मोजां मोनग्रा Hei, खुदैखौ Racing masif Sima dalam kondisi dong. Hey!